खुलुमबाय आंनि मुङा जन दाइमारि। आं दिनै बुंनो सानो जे जोंनि बे बर'फोरनि जुक्ति जानायनि उनावबो जोंनि बे जुक्ति जानायनि उनावबो दाखालि बावै जोंनि बर' हारिनि जुक्ति जानानै थांबाय मोनसे। नैबे जुक्तिया मानि थाखाय जुक्ति जाखो? बे जुक्तिया सोरनि थाखाय? बे जुक्तिया जोंनि जेसेबां दावराव लोगोफोर दङमोन, गोबां जोंनि लोगोफोर दङ जोबथेसालियाव। बे जुक्ति जाखांनायनि उनाव दिनै मानो बिसोरो जों जोबथेसालियाव थानो गोनां जाखो? नैबेखौ आं सोंलु, आंनि गोसोनिफ्राय सोंलु। जुक्ति जाखांनायनि उनावबो बे मानो जोबथेसालियाव थानो गोनां जाखो? बे आंनि सोंलु।